नै नुजाफैलायबाय लोगोफोर दिनैनि गोदान निउ फ्रेश भिडिअ बरायनाय थाबाय गासैखौबो माइ गायनो नागिरदों आरोना जोंहा दिनै गायनो नागिरदों माने गायगासिनो आरोना हाजिरानि नै बेखौनो होनसै आरोना थगायनोसै हाजिराफोरखौ ओमफ्राय बिथिं साहा फुदुंदों ओंख्रि संदों माबा माबि हेन टेन सेस आं दुब्लियाव थाङाखै दा थांगोन आरोना माने आंना खामानिया दुब्लियाव गैथ'वा आरोना आंथ' बारा रोङाबो नालाय दुब्लियाव ओंखायनो थांथ'वाखै आरोना दाहाय थांगोन नै एबार दुब्लियाव गिदिंफैबायदां देन्जार मानसिफ्रा बुरजाथार नै बिथिं मोननै मोनथाम पार्टि गायदों आरोना मानसि बुरजाखाय मोनसे नैबे मोनसे सालाबोनाय नुना बोलो होलायदों नामाब्रा सारनानैसो बोलो जादों बे साहा लोंग्राफोर दै दे गोसो होनाखै मानसिफ्रा हा दे होमबालाय बेयाव जिरायनि आं हा बेयावनो जिरायनानै थाबाय थाखानोसै आं नों खोथिया रानग्रा जालाय आं दहाय